गांथाम बिजाब सेबखांनानै दिहुनबाय। बेखौनो बे बिजाबखौ दहाय लानानैनो बे बिजाबनि नटिसन लेखायैनो जोङो थांनाय 14 खालारनिफ्राय जों मोसानाय फोरोंबोदों, दामनाय फोरोंबोदों। दाब दाब जिल्ला आफादनिफ्राय गोबाङैनो बाहागो लानो हायाखैब्लाबो जों मोसाग्रा सानै दामग्रा सानै बेबायदि लिंहरनानै जों बाखिखिनिखौ आद्राखिनिखौ जों बाक्सा जिल्लानि खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। गोजोन्थों। जोब्बाय। मानगोनां दिनैनि दुलाराय बर' हारिमु आफादनि 11थि जथुम्माखौ जोङो फोरोंबोनो हाखो, बेखौ जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोरोन्थि जायोब्लाबो जोङो दिन्थिनो नाजादों। हरखाबै सोलोंनायाव गोरोन्थिया निस्सय थाखायो, बेवहाय नोंथांमोनहाबो निस्सय निमाहा होखागोन। जा हक जोङो बे मावबादाखौ मोनफ्रोमबो जथुम्माजों जोङो बेखौ लोगो लाफाहोयो आरो बिनि अनगायैबो सम मोनोब्ला गुबुन गुबुन समावबो जों बे मावबादाखौ खुंनाय जायो। ओंथिया बेनोदि बे जोंनि मोसानाय मुसुरनाया जाहाथे गोदोनानै थाङा आरो गोदोनानै थांनायनिफ्राय जाहाथे गोजौआव दावखोबोयो, जों बेखौनो नोजोर होनानै दुलाराय बर' हारिमु आफादा बे हाबाफारिखौ अराय लाबाय थायो। बेजों लोगोसे जोङो खालि रावजों फावजोंल' फोरोङा जासे बिजाबनि दारै जोङो फोरोंनायनि राहा लामाखौ रनसायनानै जोङो माबेबादि फावनि मोसानायनि बा नट बा सिम्बल गैफेरा, दा बेखौ जोङो फाग्ला बादि गोबां माबा माबि गोसोखाङै डेन्सखौ मालाय मानो बिजाब आकारै जों फोरोंनो हाया जानो, बिनि थाखाय माबा मोनसे राहा लामा लाब्ला निस्सय जागोन ओरै साननानै जोङो बेसेबांबा वार्कशपनि उनावहाय जों बे सिम्बलखौ जोङो रनसायनो हाबाय, दिन्थिनो हाबाय, बिजाब आकारै जोङो सेबखांनो हाबाय। दा बे नटेसनफोरखौनो जोङो दाब दाब जायगायाव फोरोंनो लायो, दाबो फोरोंदों। दा बे फैनाय आलासि नोंथांमोन, समनि आंखालनि थाखाय जों गोबां दंमोनब्लाबो जोङो एसेल' नोंथांमोननो दिन्थिनो लादों। गिबियावनो आथिंनि फाव ज, ग्लां, ज, ग्लां, ज। दाना मिउजिक 1 2 3 गो। हर ज, हर ज, ग्लां, ज, ग्लां, ज, गो। आथिंनि गुदि फाव थाप थाप, दो, जब, दो, जब, ज्लं, जब, ज्लं, जब। दाना मिउजिक 1 2 3
go! Pa! Pa! Jaw! Jaw! Slong! Jaw! Slong! Jaw! Go! Faisal recording Dulal Boro music 1 2 3 go Atingni Gudi Pau Ting Hep Job Ting Hep Job Achini Gudi Pau Thong Hep Job Thong Hep Job Horjo Job Horjo Job Dana music 1 2 3 go Job Ting Hep Job Thong Hep Job Dana Faisal Angkaideng Semden Basumatari Orke Job Unke Job Unke Job Dana music 1 2 3 go Orke Job Orke Job Unke Job Unke Job Faisal Angkaideng Ibung Sabro Atingni Gudi Pau Slong Just Slong Nai Atingni Gudi Pau Grow Job Drop Nai Atingni Gudi Pau Hep Job Dana music 1 2 3 go Slong Grow Hep Job Atingni Dalai Pau Job Klang Atinga Gazok tu Antua Klang Zade Job Klang Grop Slong Tengsi Atinga Grop Tengsi Atinga Slong Zadeng Benigani Grop Slong Agda Grop Slong Dana music 1 2 3 go Slong Grop Slong दिन्थिनो लादों आखाइनि गुदि फावफोर दा फैसालियाव हांख्रायनो लादों
दैसा नार्जारी दैसा नार्जारी 2, 3 go आखाइनि गुदि फाव थों बेखौ इंराजि हांखो जि बायदि सिम्बल खालामनाय जादों मोदोमजों आखाइजों जिनि महर लादों आरो बेखौ थों फाव होननानै मुं खारिनाय जादों थोंनिनो दानिया दालाय फावफोर थों मोखां थोंस्ला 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 मोखां थोंस्ला मोखां थोंस्ला मोखां उन थोंस्ला मोखां उन थोंख्लें थोंख्लें दादा मिउजिक 1 2 3 go थोंखां थोंखां थोंस्ला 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 मोखां थोंस्ला मोखां थोंस्ला मोखां उन थोंस्ला मोखां उन थोंख्लें थोंख्लें go दा फैसालाव हांख्राय लादों हेम नार्जारी आखाइनि गुदि फाव था बेखौ इंराजि हांखो इखौ लांख्रांनानै होनाय जादों बेनि सिम्बला आखाइ फारनै आरो खर'जों इंराजि हांखो इ बायदि नुनायखाय बेखौ इ बादि लिरनाय जादों बे मुद्रानि फावनि मुङानो जाबाय था दाना बे था फावनिनो दालाय फाव था मोखां थास्ला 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 मोखां थास्ला मोखां थास्ला मोखां उन थास्ला मोखां उन थाख्लें थाख्लें दाना मिउजिक 1 2 3 go था मोखां थास्ला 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 मोखां थास्ला मोखां थास्ला मोखां उन थास्ला मोखां उन थाख्लें थाख्लें go दानिया 1 2 3 go आखाइनि गुदि फाव देब बे देब फावखौ इंराजि हांखो एफनि महरखौ उल्थायनानै होनाय जादों आखाइ फारनै आरो खर'जों इंराजि हांखो एफ महर लानायखाय बेखौ एफ उल्थायनानै सिम्बल खालामनाय जादों आरो बे मुंखौ बे फावनि मुंखौ देब फावजों देब मुंजों खारिनाय जादों दा देब फावनिनो दालाय फावफोर देब मोखां आगसि देब मोखां आगसि देब मोखां देबस्ला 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 मोखां देबस्ला मोखां देबस्ला मोखां उन देबस्ला मोखां उन देबख्लें दाना मिउजिक 1 2 3 go देब